सामथाय मा बेबिया माबोरै दं नोंनालाय? सोर बेबि? आरे गोदान जागिनायाब्रा गथ' गोरलैया माबोरै दं? बेबि होनबा आजिखालि हिनजावफोरखौबो बेबि होनोना बेखायनो कनफिउस जालायलाङो। हिरे गाहामैनो दंना खुदियाया नोंसानिया सामथाय? थिगैनो दंलै दंनायालाय, नाथाय गाबसावनाय खिसावनाय हासुनाय खायसो गथ' गोरलै नालाय बुहुद दिगदार। बुहुद खस्थ' जायोना? बुहुद केयार लानो गोनां जायो। थाम्फै बारसि बारसि मोस्रोम बारसि बारसि ड्रेसफोरखौबो चेन्ज खालामना होबाय थानो गोनां जायो। चटर पटरसो मोनलायलांबाय आङो। खासे गथ' खांनायावनो ओरै होनबाय, नोंखौबो उन्दैयाव ओरै खालामदोंमोन आरोलै। बेखायनो जों बिमा बिफानि अननायखौ बुजिनांगौ। इमान खस्थ' जोथोन लायै लायै फेदेरो जोंखौ। मोखौ गि जानाय सामथायाथ' गावानि गथ'खौ खेबसेबो बामनाय नायाखै खोमा मा रखम मानसि ओरैनोबा। फाग्ला बामा जायो नामा? आखलै महरै फुरा नोंनि लाजुबा हामगौलै सामथाय। लाथों माथो जानोखाय आंनि महरा माबा गाज्रि नामा? अबसे आखला एसे सदर बदर साखो मोदला दिसुं। सिख्ला हिनजाव नुबा मेगना जिलायो आरो मिसाखौ मा बुंनो। बेखायनोथ' नोंना मेगना लादाय लादाय देग' देग'थार। रखम मेगनखौ बेरग'नो बेरग' साम' लादायनि मेगन होना रे पिसालानि मेगनाबो ओरै जागोन जां। सिरि थादो खालि जावनायल'। र' बेफोरखौ बाद होदो। बे नबजित नार्जारिनो फट हरदोंना हराखै? लिटिल मास्टार DID सिजन 5निया? औब्रा फट हरदो। जाम्बा दहायनो हरखांबाय आं, बेफोरबायदियाव सिगांखा जोंफोरा। मेन्टेला हरदोंना हराखै? जोंफोरखौ बुंलायनाङा, हरखायो जोंफोरा भट। सोरनो भट हरनो? लाब गैया लाब गैया। इहालाय बबेनिफ्राय गुब्ला नुजाफैखो? बै जिटिभियाव मोसानाय नबजित नार्जारिनो फट हरदों होनबा नोंसोर जाम्बाफोर। ओमफ्राय नोंहा माथो लस जाखो? आदुआ गोजालै नोंसोरो। आंथ' दरखार गैयालै जाखायाखै हरखायालां। नुवाखै बिसोर बायदि मानसिनि थाखायनो सासेबो मोजां दावखोनो हाया। गुसिंग्रा नोंहानि मा थांगोन देलाय मिस कल खेबसे मारिनायल'नो। गाबोननो देरहालांगोन जोंखौ नायफिनगोन हो। आरामसे जोङो भट होनानै देरहाहरगोन, ओमफ्राय जोंखौनो पात्ता होनाय नङा गाबोननो। आरे बिदि सानाब्रा। नोंखौ भट हरदों होननानै मिथिबासो नों भट हरगोन बिदि नङाना। एथ' बुरजा मानसि हरनायाव नोंनिखौलाय बोरै हिसाब लाबाय थानो? हरालां होनबाबो दरखार गैया। आरे नोंनि हरनाय आंनि हरनायजोंसो देरहाहैगोनब्रा। बियो उनाव मा जाहैयो जाहैया जोंखौ बावगोन बावा बियो उननि खोथासैब्रा। नों जे भट हरगोन बेखौ नोङो हारिनि थाखाय फिसा खामानि मावदों होनना सानना ला। आदसा दे हरबाय, ओमफ्राय जों मा मोनगोन देलाय? आरे मोननायखौलाय नोंलाय मानो नायदों? बेबायदि मोनसे गिदिर प्लेटफर्माव जोंनि हारिनि गथ'आदि मोसाना देरहागोन, अब्ला बे हारिनि थाखाय नाम लाखिनाय जाया नामा? गुसुंग्राया मस्त' अग्रातारि, हारिनि बाङायबो सेन्टिमेन्ट गैया दां। दालाय जों प्रनितानो हराखैमोन सिगां, खथ' मालायनि मबाइल लायै लायै हरदोंमोन भट, आरो बबेबा कलेजफोराव कम्पिउटार लायै लायै खथ' हरदोंमोन। ओमफ्राय माथो मोनखो माथो जाखो दा? माथो फुद्दा बर'खौनो इसेबो रोङा, बर' होननानै सिनायथि लानो नागिरा। रागा जोंलांदों आरो मानसिनि। ओमफ्राय हौवाफोरखौबो बेलेग हारिनिसो लासिगोन, गुबुन हारिजोंसो जुलि जाहैसिगोन आरो। बिदियाव सोरबाखि भट हरनो गोसो जायो? होनब्ला जों उन जोलैफोरखौबो बिदि होननानै सापर्ट खालामालासे थानांसिगौ नामा? हरालां हाजार होनबाबो हरा। जों भट हरगोन, बिसा मालाय देरहागोन, फैसा मोनगोन, नाम खामायगोन, जोंहा खिफुद्दा। नों बाथ्राखौ बुजियाखैलै, खर' मेलेम दंना गैयाब्रा नोंहालाय? गावनि जानानै इमान बुजायनांगौ नोंखौ? दै गुदुङाव बाङाय मान सोमब्र' नांगोलै इफोरबायदि मानसिखौ एख' बुजिया साला। मेन्टेल, बारा गरम नङा, बारना जोदला जागोन। मा रखम मग्रा खोथाथारो, बिसि जाथा पेटा खोथा बुंनाङा, सौलागोन दानो। आं भट हराबालाय नोंसोरलाय आंखौलाय मा खालामनो हो? मा उफ्रायनो? नोंखौ जेबो खालामाब्रा, आरो नोंखौ सापर्टसो खालामनो होदो। नोंनिथ' बेयाव जेबो लस जायाना। ओरैनोसो भिडिअ नायनाय, फेसबुक नायनाय, थुलुं थुला बेकारनो। दसे फन खालामबाय नोंहालाय मा लस जायो? खालामालै आङो, थोद होनबाय थानो आंखौ। आदसा देलाय बुंलाय गुसेंग्रा, नोंनि न'खरनि बा नोंनि फिसाजोआनो देनां बेबायदि कम्पिटिसनाव बाहागो लानानै देरहालांबाय थानानै उनाव भटनि गोनांथि जायोब्ला अब्ला नों मा खालामगोन? जोंबो जुदि नों बायदि सानोब्ला जोंबो जुदि सोरबा सासेनि थाखायनो उन जोलैखौ थुलुंगा होआबा मा जालांगोन देलाय? हरनोसै बखिबाय थानांला। दे मायाव हरनांगौ नाम्बारा बुं। 9152915246। बेयावनो हर। नांदो र'। आया माथो हारसिं दानजालांबाय? हारसिं दानजालांखायो जाम्बा। न'आव आरो जेसेबां मबाइल दं सब बे नाम्बाराव फन हरजोब। जागोन दे। रखमबा सोरखौबा लागा लमनानै फन हरनो थिनलाबायनोसै। नंगौआनोथ'। होमबालाय बै बोराय बुरैफोरा बारा रोंनाय नङा, बिसोरनो एसे खोथानायनि।
दे थु आंबो थांफागोन आंबो सापर दंसै बुस्थुआ आंबो एसे गोरोन्थि बुजिदोंमोन बै माकार माथो रावबो फैलाब्रा जाय फैयो बिनि मबाइलखौ बिनानैनो फन हरनांगोन जोंहा मालायबा मिसिंफोरा आफन बेगनि थाखाय न' थांनानै दखान थांनानै माइकजों एनाउन्स खालामनानै भट होनो खावलायदों अ हिरि बेखायनो जोंबो गारथारनाङा जायखौ लोगो मोनो बेखौनो भट होनो खावलायदो नुवाखै हारसाफ्राबो जेरैखि जाया गादबनाल' दोननो नागिरो जोंनि सोरबा माबाफोर देरहाब्लाबो एसामिस निउस चेनेलाव जेबो हाइलाइट जाया गावसोरनि माबाफोर जाथोंसोंबा नायनो बालायनाय होफ्लेबाय थागोन आरो नुवाखै प्रतिदिन टाइम चेनेलाव नबजितनि भट हरनो गोनां नाम्बारखौ सोलायना होनाया ओरैबायदि गाज्रि मिसलेट खालामनो नागिरो बिसोरो मिसाखौनो होफ्लानानै फेक नाम्बार होनो हायो नामा बेफोरावनो बुजिनांगौब्रा बर'फ्रा एसे मिथिखानानैनो होथारदों बायदिसो मोनदोलां नायनोलाय मोनला खानाय सिख्लाफोर बायदि सोरखौबा बाङाय बुङा मानो जारौमोन बहा थांनो लोगो लानाव थांनो नागिरदों आदा भट हरदोंना हराखै नोंसोरलाय जारौमोन नबजितनो हरथ'नाय जायाखैमोन टाइम मोनाखैना दसेल'खौनो टाइम मोना 1 मिनिटल'खौनो जोंनि गोसो हरा आंथ' हरखाया बेकारनो आइ नाय होनथारबायलै जारौआ हरलाय हर जारौमोन एख' जाथां फैसा दानजालांगोन रखम बादे मोनदों नामालै दे दा हरगोन आङो आंथ' हराहाय दरखार गैया बहाबा थांनोबा दरखार दं सेंग्राफोरजों रायलायनोबा दरखार दं देलायनोबा दरखार दं हो अ सेंग्रा माय लाइफ माय चइस You don't have right to say. Stupid man. सेंग्रा नङालै बियो बोरायसो हाबा जानाय इमान लेभेल आरो नोंसोरना गोरोंद्राय ना बुस्थुआ दे बेफोरावलाय बहाथ' सम मोननो बेकार मानसिफोरजों रायलायबाय थानो मा फै जारलालै थां बांगाल सेंग्राफोरजों लाइन मारायग्रासो नोंसोरो गरबाद जागोन नानिमोन गरबाद जागोन मा जादों आदामोन जेबो जायाखैलै फंबाय सिख्लाफोर एदावदों नोंसोरो एदावाखैलै जोंनो गावसोरनि नाम्बारसो होलांदो बिसोरो लाखिया होनबाबो हे नोंगो बिदि जासिना होलांथारदों जानो औब्रा सिंगेल गोजानो बयफ्रेन्ड नांगौ जादोंनो हे हामदोंमोनलै सथि होमबा मोदला हेट्र जाम्बा नोंसोरखा आहाबो सिंगेलमोनलै आदामोन मोननायाबो लानो हांगौमोनलै नों भट हरदोंना हराखै नबजितनो बै लिटिल मास्टार DID-निया अ हराखैलै हरनाय जाथ'वाखै आदामोन भट हर होमबा दानो जों सिख्लाफोरनि नाम्बारखौ नोंनो होगोन दे हे नोंगो मोनब्लाथ' मोजां जागौमोन र' भट हरनाय नाम्बारखौ मिथिना मिथिया मिथियालै आदा माबे नाम्बाराव हरनांगौ नों भट हरबासो जों सिख्लाफोरनि नाम्बारखौ होगोन देलै हरगोन दे लाबो बबे हरनांगौ दे डायल खालाम दे बुं 9152 9152 9152 9152 ओमफ्राय 46 दानो कल खालाम र' हरखानोसैबोलां नांदो र' आया माथो हारसिंनो दानजालांबाय माथो हरथ'नाला दे हरथ'नाला जाबाय सप्तासेसोनि उनाव हरबानो जाबाय जाम्बाया मा जाखो रं नाम्बारसो नामाब्रा मोखौ कि जानाय साला बुरबाव बे भट हरनो गोनां नाम्बारा इनो थगायनायखौ नुवाखै नोङो चला सिख्लाफोरनि नाम्बार बिदि माबा गोदाव सोरावसो नाम्बार होलाबायबाय आं मिथिया हर बोसोरबानि उनाव लांफैलै फंबाय आं थैबा लांफैबानो जाबाय खबर ला सिमाङाव जमबाय थाबानो जाबाय मोनगोन दे बुरबक साला नोंसोरखौ मस्त बुरबक नामाले नाम्बार बेपारिसो नामा नोङो नोंसोरखौ गाराब्रा आङो इमान ओरै हिनजावनि अबाबा गोलैना थादों नामाले मेरे साथ धोखा दिया साला खि जानायफोरा आलाय बुनो गोसो बिदि मानसिफोरखौ साला